बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिनि बिबुंथि। बिपिएफ हान्जानि दैदेनगिरिफोरा माब्लाबाबो खौसेथिखौ लुबैया। बिपिएफ राजखान्थि हान्जानि एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ खर' गैयि खांख्राय। हाग्रामा मुनमुन ब्रह्म बिसोरथ' आं दहायनो होनखाबाय खर' गैयि खांख्राय। बिपिएफनि खुंथाय समाव बिटिसिनि हाग्राखौ 34% फोजोबस्रांनायनि जाहोनावनो मानसि आरो मैदेरनि दाङाबाजिया बांदों। 34% हाग्रा बिफान बे 34% माने फरेस्ट एरियाखौ बै समाव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय। दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बरन'दि वाइल्ड लाइफ सेन्चुरियाव गोदानै लुफुंनो गोनां सलार फेन्सिंनि अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिपिएफ राजखान्थि हान्जानि सायाव थोंजों फिनजाथाय होना बाथ्रा बुंदों हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। दिनै गभर्नमेन्ट अफ इन्डियानि CSS फान्डनिफ्राय जोंनि फरेस्ट बिफाना मानब गेदेर जोंनि चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मोनसे अनसुंथाइ मोनदों। बे अनसुंथाइनि दारैनो नैबे जोंनि बरन'दि वाइल्ड लाइफ सेन्चुरिखौ प्रटेक्सन होनायनि मुङाव बिसेस भाबै जोंनियाव हिउमेन एलिफेन्ट कनफ्लिक्टआ बारा जाबाय थानायखाय सलार फेन्सिं होनायनि बेबस्थाखौ दिनै जों जागायबाय। बेयो जोंनि जागायजेननायसो, जोबथानाया मालाबाबो फैनाय नङा। जागायजेननाया थानायनि उनाव जोबनायाव गोबां सम लायो। ओंखायनो जों जागायजेननानै खोब खम समनि गेजेरावनो जों प्रटेक्सनखौ माबोरै होनो हागोन बेनि बेबस्थाखौ लादों। गोजोननाय मोन्दों बे हालामनि रायजो राजाफ्रा जोंनि सरकारखौ हेफाजाब होनायनि थाखाय। गोबां जायगायाव बेबायदिनो मैदेर आरो मानसिजों कनफ्लिक्ट जागासिनो दङ, जेरैहाय बे मोनसे धनस्रि डिभिजनाव दं, उदालगुरियावनो गोबां दङ, सार्भिसार बायदिसिना बेफोरावबो माखासे फेन्सिंनि गोनां दं। बेफोरखौ माबायदि बेबस्था? बुंनानै फोजोबनो हाया बा रायलायनानैबो फोजोबनो हाया। मानोना जोंनि बिटिसि हालामनि जेसेबां मानि 34% हाग्रा बिफान बे 34% माने फरेस्ट एरियाखौ बै समाव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय, दिनैनि दिनाव बिनि बिबोनां मुनमुन ब्रह्मनि जा दपदपनि बिखा संनानै बाथ्रा बुंलाबायनाय, बेफोरबायदि सरित्रनि मानसि थानायखायनो समाजखौ सिबिनो रोङै, समाजजों सोमोन्दो लाखिनो रोङै, बेनिफ्राय समाजनि मोजां खामानि साननो रोङै, माने खर' गैयि खांख्राइ 10टा सिजों जेरै मालायखौ एग्रांलाबायबाय थायो, हमग्रांलाबायबाय थायो, बेफोरबायदि केरेक्टारनि जोंनि बिपिएफनिफ्राय, जायनि जाहोनाव बिथांमोना 34% हाग्रा बिफानखौ फोजोबनायनि जाहोनाव दिनै हिउमेन एलिफेन्टल' नङा, हिउमेन एनिमेल कनफ्लिक्टआ बारा जागासिनो दङ। आरो जोंनि मानसिफ्राबो गोबाङा मैदेरनि लामायावहाय न' लुनायनि थाखाय बेखौ होबथानायाव खोब गोब्राब जानानै फैदों। अब्लाबो जोङो हानायमानि मिटिगेसनखौ जोङो खालामबाय बा खमायलांनायनि, बाङाय खालामलांनायनि राहा लामाखौ जोङो लादों। जेसेबां हायो अब्ला रायजो राजाफोरनिफ्राय जों अब्लाबो मोनसे हेफाजाबखौ बिदों। रायजो राजाफ्रा हेफाजाब खालामोब्ला जोंनि सरकारा दिनै मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव BJP, UPPL, GSP जों जथायै खुंनाय मोनसे सरकारा प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हागोन, बेखौ जोङो फोथायनाय दं। दिनैनि जिथु बेखेवबाय, बे बेखेवनाया बेसेबां गोलाव जागोन आरो बेसेबां फैसा? बियो 1.4 crore अर्थात 1.04 crore थारमाने 1.4 लाख थाखा। बेवहाय बेसेबां थांगोन आं टेकनिकेल मेटारखौ मिथिया, बेसेबां किल'मिटार थांगोन, जायखिजाया बेखौ टेकनिकेल डिपार्टमेन्टनि मानसिफ्रासो मिथिसिगोन। खिन्थु मोनसे माबायावहाय 4निफ्राय 4.5 लाखनि बारा थांनो नाङा, बे इन्जिनियारफ्रासो मिथिसिगोन। होमब्ला बिदि थाङोब्लाथ' जों गोबां किल'मिटार लामा फेन्सिंखौ बानायनो हागोन। उदालगुरियाव गोबां आयेन बेरेखा बेबायदिनो साहा आबाद दङ होननानै मिथिनो मोननाय। नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों स्पेसियेलि आं जोंनि सरकार दाजेननाय समनिफ्रायनो रायजो राजाफ्रा आसिरबाद होनाय बायदि फरेस्ट बिफानखौ सामलायनाय समनिफ्रायनो आं बुंबोगासिनो दङ जे हाग्रामानि दिनाव 20,000 हेक्टर हाग्रा बिफानखौ, हाग्रा माबाखौ सिफायनानै साहा बागान बानायदों। नोंथांमोननि एक्स MP दैमारि बिथाङा गावनि फरेस्ट एरियायावहाय, रिजार्भ एरियायावहाय बा जोंनि गभर्नमेन्ट लेन्डआवहाय, कास्ट लेन्डआवहाय आनअथराइज भाबै बिथाङा साहा बागान बानायदों। गतिके बिनि एक्सनखौ जों लालांखागोन। मानोना बे फिसा फिसा साहा बागानफोरनिफ्राय
टटेलि जोङो स्टाडि खालामनानै मोनबाय जोङो गासै 85 मिलियन केजि जोङो साहा बागान मोनो 85 मिलियन केजिनिफ्राय 5 फैसाबो रेभिनिउ फैयोब्ला बोसोरावहाय बेसेबां रेभिनिउ फैयो नायलाय आरो बे हाफ्रा दिनैसिम थाइसे रेभिनिउ होआखै गभर्नमेन्टनो गतिके गाबोन जोंहा इसि दङ बे इसियाव जों बिराद स्ट्रंलि पास खालामगोन सोर सोरखौ माबायदि फाइन खालामनांगौ माबायदि लानांगौ बेनि बेबस्थाखौ जों गाबोन लागोन मनमोन ब्रह्मआ नोंथांखौ सासे उग्रपन्थी हाग्रामा मनमोन ब्रह्म बिसोरथ' आं दहायनो होनखाबाय खर' गैयै खांख्राइ मिथिबाय खांख्राइया जेरै खर' गैया बिस्रा मेलेम गैया खांख्राइया जेरै 10ता आथिं दङ 10ता आथिंजों बबेबा मासे खांख्राइया जुदि गोजौआव मानखोनानै जौखोलांनो नागिरोब्ला बेफोरबायदिनो खालामो मालाबा बियो बर'नि जौगानायखौ नागिरदोंमोन नामा बिपिएफआ मालाबा बिपिएफआ बर' अना बर' खौसे जाथों इउनाइटेडलि समाज दाथों होनना नागिरोमोन नामा बिसोरो देगारसो सुयोमोन नंखायनो बिपिएफनि साफ्रोमबो लिडारानो माफा माफा खर' गैयै खांख्राइ